खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एसबि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खाम सिफुं सेरजा दामजुनि मावबादा। अदालगुरियाव VSDCनि खोलोबनि फाहामथाय मावबादा। रायजोनि गासैबो सोरखारि मावफारियानि सुटिखौ केन्सेल खालामबाय। गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव साथाम लोगोनि जिउ खहा। आसामनि गिबि ग्रहसा असामसेटआ इसर'निफ्राय ग्रीन सिगनेल मोनबाय। राफाहासं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया गाहामैनो खुंफुंजाबाय। आसामाव हाबफैनाय सानै बांलादेशिखौ फिन दैथायहरफिनदों रैखाथि हान्जाया। लाबायन हाजरिका आदर्श बिमा बान्था मोनगिरि बिन्देश्वरी हाज'वारिया जोबथा हां लाबाय। बर' रेबग्रा जथुम आरो आइजो लिरगिरि गौथुमा दुखु फोरमायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्सापुरि एसबि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 12 साननि हाबाफारिजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गासै माहारियारि आफादफोरनि बानजायनायाव खाम सिफुं आरो सेरजानि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा खुंनाय जादों। सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय आफादफोर जेरै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद, आइजो अनसाय आफाद आरो गासै माहारियारि आफादफोरनि हेफाजाबजों बेसेन नाङालासे रंजालि बैसागुनि फोरोंथाय मावबादा खुंनाय जादों। बे फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अजय खाख्लारिया। गिबि सानाव गोबां गोसो गुदुं गोबां लाइमोनफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। 1 एप्रिल मंगलबारखालि सिमेन्ट दख'रानि बेन्दोंआव थानाय गासै माहारियारि आफादफोरनि बानजायनायाव खाम सिफुं आरो सेरजानि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादाखौ जागायहोनाय जायो। मख'जाथावदि रंजालि बैसागुनि फोरोंथाय मावबादायाव फोरोंगिरि महरै क'क्राझार जिल्लानि हायेन बसुमतारिखौ लाबोनाय जादों होननानै गासै माहारियारि आफादफोरा फोरमायो। सावस्रि आरो नखर अनसाय आफादनि बानजायनायाव अदालगुरि जिल्लानि आम्बागाव गोजौ फरायसालियाव VSDC खोलोबाव मंगलबारखालि सावस्रि फाहामथाय मावबादानि मेला खुंदों। अदालगुरि जिल्ला बेंगिरि पुलब पाटगिरिया सावस्रि फाहामथाय मावबादा मेलाखौ बेखेवनानै होयो। बेसेन नाङाजासेनो थै आनजाद नायनायजों लोगोसे गासैबो बायदि रोखोमनि बेरामफोरखौ रोंग'सार डाक्टारफोरनि गेजेरजों आनजाद नायनानै बेसेन नाङाजासेनो नांगौबायदि मुलिफोरखौ होनाय जादों। गोबां रायजो राजाफ्रा बे सावस्रि फाहामथाय मावबादानि मेलायाव बाहागो लादों। सावस्रिनि मोजां आदारफोरखौबो बिदिन्थियाव दिन्थिफुंनाय जादों। गोग्गो समाज गोग्गो आसाम दाफुंनो थाखाय जिल्लानि मोनफ्रोमबो VSDCआव सावस्रि मेलाखौ लानाय जागोन होननानै फोरमायदों जिल्ला खुंथाया। बे हाबाफारियाव बाहागो लायो अदालगुरि जिल्ला बेंगिरि पुलब पाटगिरि, अदालगुरि जिल्ला सावस्रि बिफाननि जयेन्ट डाइरेक्टर आरो लोगोसे गोबां रोंग'सार गोनां डाक्टारफोरा बाहागो लादोंमोन। आसाम सोरखारनि गासैबो मावफारियानि सुटिखौ केन्सेल खालामबाय। जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय रायजोनि गासैबो सोरखारि मावफारियानि सुटिखौ केन्सेल खालामनाय जादों। सोरबा मावफारियानो इमारजेन्सि सुटिनि गोनां जायोब्ला बिसायख'थि आयगनिफ्राय सुटि लानो नांगोन। नङाब्ला रावबो सोरखारि मावफारिया सुटि मोननाय नङा। बे गोख्रों नेमखान्थिया पन्चायत बिसायख'थि जोबजासिम बहाल थागोन। मख'नो गोनांदि पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ दासिमबो फोसावनाय जायाखै। नाथाय रायजोआरि बिसायख'थि आय'गआ दिनैनि गेजेरावनो पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ फोसावनो हागौ। रिपर्ट बायदिब्ला बिसायख'थि आय'गआबो पन्चायत बिसायख'थिनि थाखाय आबुङै थियारि जाबाय। बिसायख'थि आय'गआ बावैसो रायजोनि गासैबो बिफानखौ बिसायख'थिनि थाखाय थियारि खालामनायनि सायाव नटिफिकेसन जारि खालामनो रायजोनि चिफ सेक्रेटारिखौ खावलायहरदों। बबेखानि पन्चायत बिसायख'थिखौ लानानै रायजोआव दान्थे बिदान्थे सोलिनायनि गेजेरावनो बिसायख'थि आय'गआ जायखिजाया समावनो पन्चायत बिसायख'थि खुंनो थियारि होननानैबो बुंदोंमोन।
मरिगाव नगाव फोनांजाबनाय रायजोआरि राजा लामायाव थानाय सनारि गावआव गिख्रंथाव लामा जाब्रथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रथायाव साथाम लोगोआ जिउ गोमायो। बे जाब्रथायाव सानै लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमानायजों लोगोसेनो गुबुन सासेया गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव जोबथा हां लायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मुरि सुलमान गामिनि साथाम लोगोआ ईद जानानै AS01FL 5689 नम्बरनि बाइकजों गावबा गावनि न'आव फैफिनबाय थानाय समावनो मरिगाव नोगोरनि सनारि गावआव मोनसे दिगनिफ्रायनो फैनाय गंसे सिनाय मोनि गारिया सौख्लायनानै बुद्रुलाङो। बे गिख्रंथाव जाब्रथायाव सानै लोगोआ जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव जिउ नागारो। जाथायसालियावनो जिउ गोमानाय सानै लाइमोनखौ देबमणि आरो साबित आली होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे देहा फाहामसालियाव जिउ नागारनाय लोगोखौ साजिदुल इस्लाम होननानै सिनायथिदों। रिपर्ट बायदिब्ला साजिदुल इस्लामखौ जायगानि सुबुंफ्रा गोब्राब हालोदाव बोखांनानै मरिगाव सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन। उननि समाव गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। नाथाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो साजिदुल इस्लामा जिउ नागारो। ओरैहाय बे गिख्रंथाव जाब्रथायनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरनो लादों आरो जाब्रथाय खालामनानै खारलांनाय गारिखौ नायगिरनो जागायदों। आसामनि गिबिसिन ग्रहसा असम सेटआ इसर'निफ्राय ग्रीन सिगनेल मोनबाय एबा आसाम सेटखौ इसर'आ गनायथि होबाय। राजधानी दिसपुरनि लकसेबा भवनाव आसामनि गिबि मन्थ्रिनि मावख'आव आसामनि साइन्स एन्ड टेक्न'लजि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त आरो इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेशन सुंद'यै इसर'नि मासिगिरि डक्टर भि नारायणजों सावरायलायो। बे मेलाव आसाम सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों लोगोसे इसर'नि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन, जेराव इसर'आ आसामनि गिबिसिन ग्रहसा एबा सेटेलाइटखौ ग्रीन सिगनेल होयो। बे सावरायनायाव डिजाइन, जौगाथाय, गनायथि बिखान्थिनि सायाव नोजोर होनाय जादोंमोन। दिनै राफाहासं अट'नमास काउन्सिल बिसायख'थि। राफाहासं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया दिनै गाहामै गाहाम खुंफुंजाबाय। राफाहासं अट'नमास काउन्सिलनि मोन 36 बियाबनि गेजेराव 33 बियाबाव दिनै फुंनि 7 रिंगानिफ्राय भट आजावदों। राफाहासंनि गासै 36 बियाबनि गेजेराव मोन 20 बियाबा गवालपारा जिल्लायाव आरो गुबुन मोन 16 बियाबा कामरुप जिल्लायाव। मख'नो गोनांदि राफाहासं काउन्सिलनि मोनथाम बियाबाव बिजेपिआ बादायनाय गैयालासेनो देरहानो हादों। दिनै गवालपारानि मोन 19 आरो कामरुप जिल्लानि मोन 14 बियाबाव बिसायख'थि खुंदों। गवालपारा जिल्लानि मोन 19 बियाबाव सा 52 बिजाथिनि राजखान्थियारि केरियारखौ 2,40,025 सा भटारफोरा थि खालामगोन। गुबुन फारसे कामरुप जिल्लानि मोन 14 बियाबाव 1,68,668 सा भटारफोर दङ। श्रीभूमि जिल्लानि सीमा ओनसोलजों बारखोमानानै हाबफैखोमानाय सानै बांलादेशी नोगोरारिखौ पुलिसआ खानानै फिन गावसोरनि आंगो हादराव दैथायहरफिनदों। पुलिसआ खानाय सानै सुबुंखौ आरिफ रहमान आरो मोहम्मद जाहिद होननानै सिनायथिदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो समाजारि बिजों टुइटारनि गेजेरजों सानै बांलादेशी नोगोरारिखौ खानानै दैथायहरफिननाय जाथायखौ फोरमायथिदों। थांनाय 2019 मायथाइयाव असम लेखिका संस्थाननिफ्राय लावण्य हाजरिका आदर्श बिमा बान्था मोननो हानाय लिरगिरि, रावस्लायगिरि आरो सासे जाफुंसार बिमा बिन्देश्वरी हाज'वारिया 1 एप्रिल मंगलबारखालि जोबथा हां लाबाय। दिनै बुधबारखालि बिथांजोनि गोथै देहाखौ क'क्राझारनि गोथैसालियाव जोबथा बिदाय होनाय जायो। सासे गोग्गो बिमा महरै बयनिबो सिगाङाव गावखौ सिनायथि होनो हानाय बिन्देश्वरी हाज'वारिया थारैनो सासे बिदिन्थि गोनां बिमामोन। बिथांजोआ मुंदांखा लिरगिरि आरो सोलोंथाइगिरि पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिनि जिउ लोगोरिमोन। 4 फिसाजो आरो 2 फिसाज्ला खांनानैबो साफ्रोमखौबो मोजाङै फेदेरनो फोरोंनो हादोंमोन। बिथांजोआ गमामायैनो साफ्रोम फिसाफोरखौ पस्ट ग्रेजुएट खालामजोबनो हादोंमोन आरो साफ्रोम फिसाफोरानो गावबा गावनि आथिङाव गसंजोबनो हादोंमोन। बिथांजोआ सासे गोख्रों लिरगिरि महरै गावनि सिनायथिखौ होनो हादोंमोन। लोगोसेनो माखासे मायनि बिजाबखौ रावस्लायदोंमोन। बर'रेबग्रा जथुमनि इन्ड'नेसिया हादराव फरायथौआरि दावबायहैनाय समाव बाहागो लादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव बर'रेबग्रा जथुमा जोबोद दुखु मोननाय फोरमायनानै
सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनथोंसै होननानै अबंलावरिनाव आरज गाबदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।